বিশুদ্ধ বাবুর মন্তব্যকে আমরা জানাই ধিক্কার। ওই কত ওই করে করে বুবাগ্রা, ওই রাস্তাঘাটে বুবাগ্রা, ওই গ্রাতে বিশুদ্ধ বাবুর মন্তব্যকে আমরা জানাই ধিক্কার। ওই গ্রাতে বিশুদ্ধ বাবুর মন্তব্যকে আমরা জানাই ধিক্কার। बेलायखेनो खादुमानि कक दिनै अजागाव जों नुखा थानाय साल मियानि साल 48 करमसरा विधानसभा केन्द्रआवनो फायो सुदीप बर्मन जे कायसा कक साका आबो बेलायखेनो खादुनानि कक चिनि तिप्रासारावनो सागनाङि आंमानि कक चिनि बुबाग्रानो सागनाङि आंमानि कक जे जागाव जोंबाय जोंनो सकागनानि जोंबाय जोंनो माजरा बेरनानि बागै बहा बाहायके कक सामानि आ ककनो जों बेलाय सेलेमुं याफारो ताङै हिंगांके ब जे अजागाव मेबर कुमार जमातिया एनसी देबबर्मा संहाय बररक कैबिनेट मिनिस्टार अंमानि यागलो तिप्रासारावनो तामो हामारि खलायके आ क्वेश्चन सोंमानि आ जागाव जों पाब्लिक रग बनो सोंनानि नायो जे सुदीप बर्मन बहायनो पाल्टिचावै कैबिनेट मिनिस्टार ओंखा ब तिप्रासारन बागै तामो खलायके तिप्रासारकनो ब आसकेनो हामजागो हुंगांके जिरानिया मादबबारियो जेफोर गुल्ली चावै तंफोर चिन बररक ब आफोर बि तिप्रासारनि गानाव बादे बाजा फायका आ ककसे जों बनो क्राकके सोंनानि नायो आर अबाहाय ताताल कक सावै ब चिनि तिप्रासारकनो थकायनानि ता थांथों चिनि तिप्रा दफारकनो अबाहायके ब लासि मुंग्रिनानि ता थांथों बिनाबो बेलायखेनो चाया बिनाबोनो बेलायखेनो सेलेंगो जों बिनाबोनो जों एकदम बिनि ककनो अपोज खलायो ताय आबोनि मारि 2023 विधानसभा इलेक्शनो सारा त्रिपुरा गनांगैनो नुकजाकनाय बंनि बाक्स खालिदा ओं ना पुरादा ओं बरक आफुरनो सावि मान थांनाय आबो जतननो बेलाय बेलाय हामबाय आम बागै चिनि तिप्रा दफारक अ ककनो वानसुकनानि इंथों बेलाय हामबाय।